गभर्नमेन्टनि मा एफिडेभिट हाइकर्टसिम साबमिट खालामदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय बेखौ नोंथांमोननि खौरांनि मेलनि गेजेरजों आङो रायजोआ खालामनो थाखाय दाबि खालामनाय जाबाय। जाथायाथ' खोब दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय। आरो फारसेथिं बुंनो थाङोबा एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर थानानै सुक्तिखारिफोरनि मादाव दिनै बिदि समस्या नुजाथि होनाया खोब लाजिथावबो खोथा जादों आरोखि। जाय हक बिथांमोननि गेदेमा दैदेनगिरिफोरा जा बिटिसिनि EM बिथां मानगोनां प्रमद बर' सार, आसाम गभर्नमेन्टनि WBT वेलफेयार आरो वाटार रिसर्सनि केबिनेट मिनिस्टार जोंहा मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांमोना आरो दानि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो गेजेर गेजेर बे बेलायाव क्लियारिफिकेसन होनो नाजाबाय थादों दुखुबो फोरमायनायजों लोगोसे। बाथ्राया जाहैबाय मा आंनि बायदिबा आरोखि बिथांमोना बुंदों जोङो हगारहोनो नाजादोंमोन। CM सारा गेजेर गेजेरथ' बुंबाय थादों गबाय गसिगोन आरो सुक्ति खालामखांनायनि उनाव सोखांनायनि उनाव रायलायबाय थादों थाबैनो गगोन माबा माबि बिदि बुंबाय थादों आरोखि। बास्तबाव आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों BTR गभर्नमेन्ट बा जोंहा CM मानगोनां प्रमद बर' सारनिसिम थारैनो रन्जन दैमारि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बख'मानो थाखाय जुदि नाजामारदोंबा गोसो गोरबोयै बिदिब्ला गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय बिथां मानगोनां रन्जन दैमारिखौ बर'नो थाखाय जिथु एफिडेभिट होनांगौ दंमोन हाइकर्टनिसिम बिदिहाय गभर्नमेन्टनि मा एफिडेभिट हाइकर्टसिम साबमिट खालामदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय बेखौ नोंथांमोननि खौरांनि मेलनि गेजेरजों आङो रायजोआ खालामनो थाखाय दाबि खालामनाय जाबाय आरोखि। गोजोन्थों।